Doya para follow by the kisah haita. Ya para follow by the. Sir, tini tahun ni bagi family Ishar mak kami, kisah sagri. Belai hambai sini media rokno. Tini ceng actually Ishar mak parawa, sangkoma bisi ward number 1. Kasih cikon sa ani biar fan, hek MLA fan ni bay, ceng kasih nam kirton, je harmoni, metung, seorang om tiro kasih ceng, tini kasih bagna family. Actually, Ishar mak parangkai जों साइमानो आगिनि सिम फानो ब्रक नाम कितनो बेलाखनो चिनि एरिया वो बन बुमुं तंगो गाय आमनि बागैनो जों मबाइ तो जत किछु सम्पूर्ण इनकाम हाया हाइपानो कायसा मबाइ फानो बिनि ग्रुप बन लाइवलीहुड किसम से अर्निंग खाइमानो प्लस कामी आम सायो बरक थै थाइ इनखांकै म हाइरो बेलाखनो नांगो अनेक समय गरि रक अंगै मायांगै थांगो गावनि बागैनो मबो नांगो हनैनो जों आनि एमएलए फानबायनो अपनो जों चुज खाइलायै जों दिनै उनाव बागना फाइलायखा ओंखाय म बासा YouTube नायनाय रक हनैमानो सारचिन आं गोबां जागानो रेसपन्स मानो सार जोंबो नांगो जत जागानो नांगो अमदिखान नुगो खायबानो आं हम हायबो बरनो सानाय जतनो माननाय आस्ते आस्ते माननाय तखे एकदिनो जतन रिपाइ मानिया ओंखाय कन्टेक्ट ना रखांकै बा जरा काहाम मानखांकै जों चेष्टा खायनाय जेसक मान सकतै प्राय जेसक मान सकतै नानि बगि चाइटकनाय हाइने जत पारा तनानि ताबुक मांगलाक ओंखाय हमनो चिनि तिनि Ishar mak kamiwo जों काहाम खायनो चिनि पार्टीनि प्रग्राम बुंखा तै बरक बो खाबाय खुबायनो हामजगैनो बरक नालायखा हनैनो जों रनगो नों एमले एमनि यागलो सार बिनि गोरों बोसोक जागाव अबो हेरो बागजोब एक्चुअली जों दुइटा सेट नखिसा गोबां बागो काइलाबारिनि बेन्ड बाय हारमोनि अमो ओ नाम कीर्तन यबनो प्राय 20 ता जागा हायरगो रजाखा ओंखाय आमनि साथे साथे स्पोर्ट्स नि माने जों बागो चिनि सिक्ला रकनो स्पोर्ट्स नि बेलाखनि एनकारेज खाने नांगो फुटबल रक भलिबल रक कैरम बोर्ड रक अमति स्पोर्ट्स माने बाग जाखा गोबां जागानो आर निनि काइलाबारिनि बेन्ड मो बेले नामखौ माने एक्चुअली ताबन दिनो कारण काइलाबारिनि बेन्ड बो कायसा जों हायर खाने थांगांकै 20,000 25,000 रक आम हायरक मारु कम हाइकेनो जों अमबो थाइ जागावनो प्राय 10-15 ता 15-20 ता जागावनो बाग जागाय दंता गे फाइनाय बसकांगो खायानि किसा चिन्ता दारना आं जेसक मानसा गिटार बो जों 400 जेसक चार्ज माया पूरा चार्ज माया फनो जेखाने सेखाने दरकार कुक हरबो नानि बगि जों आं वानसगै दं हामबाय नरकनो तिनि नरकनि जे ताम जागनाय र बाजना रक हारमोनियाम जे दुलुब रक साब्र फाकिया एमएलए सार फयो एमएलए सार नरक बबो हायं जाखा जों हामजाखा बखाबो हामजाखा नरकनि मानि रक करिताना मानि रक करै ओ आगि पाइमाखा पाइ हायमां थामाय जाता नरक बबो हाय लामावो हिमि तंमानि जे तामै तंमानि बिसि बोसोखा ओ बालखा बोसोराव ओंखना प्राय दांगानि 3 बोसोर आगे सिमि नंखर मना बेलाके ग्रुप गोसामताना नरक राय ग्रुप गोसा नंनि कामिनि बुंताम Ishar mak para ओंखा नरक बोसोर हासाल रगो थां ओ थां माने हावने हासाल थांगो बम हाय रगो ताम जाक नरक रसे बारि थांगो अंके yang साब्रु मिलनिया इंका yang तुलसी को गाफाके गुरि रेसाबता नरक बम हाय जागा रगो ताम अबो जों एको बयताबो आश्रम रगो बाटिका आश्रमबो थांका इंका उ हानो उत्सवबो थांगो इंका 13 दिनगो बोसों बय बाटिके माथां माथां बोसोराव का थां नरक बाटिका जोंआबो तो हासाल दाम बोसोराव ना हासालके हासाल इंका दमासर थामरंगा एको 30,000 मांका 30,000 इंका yang रसे बारि थामरंगा 18,000 आबाके मानता के गुगा आने मोमो ब्रज कुमार देवर्मा